Hi friends, welcome to LK Production YouTube channel. This is Mr. LK. Today we'll discuss pre-history of Assam, Assamni Agu Zarimin. So this is one of the most important chapter on the syllabus of UPT examination to be conducted on 10th of November. So adane जोङो खूब गुथि सावरायलांगोन. जोङो मोनसेल' option एबा correct option खौ answer नि option खौ सावरायगोन. बेयाव आंनि दिनैनि जितु question सावरायनाय बे सावरायनायाव मोनब्रै option थानाय नङा मोनसेल' option थागोन बेयो जाबाय right answer option ल' थागोन so बेयो जाबाय गुसुं सम जिहेतु दं आनजाद जानो थाखाय बेनि थाखाय आङो खोब question बायदि प्रिपारेसन खालामाखै question बायदि प्रिपेयार खालामाखै बे भिडिअखौ जास्ट सोंथि आरो फिननाय बेबायदिल'सो नोंथांमोना फिननायखौ मिथिबानो जाबाय आरो बे wrong answer फोरनि optionखौ मिथिनांगौनि कुनु गोनांथि गैया डाइरेक्ट question आरो answerखौ मिथिबानो जाबाय बेनिखायनो आङो बेबायदि खालामनाय भिडिअखौ तो जोङो गुसुं खालामनि भिडिअखौ थाब खालामनानै मोनसे लेसननि भिडिअ जागोन आङो आरो नेक्स्ट गाबोन बा समनि आं मोनसे लेसननि भिडिअ होलायगोन सो नोंथांमोना टाइम मोनसे दिहुननानै बारा नङा 15-20 मिनिट टाइम होबानो जाबाय आंनि भिडिअ सो नोंथांमोना बे चेप्टारनिफ्राय मोनफ्रोमबो कुइसनखौ हानायनि चान्सेसआ बांगोन सो फैसन थांनोसै बारा बाथ्रा बुङालाबासिनो नाम्बार 1 आव डाइरेक्ट नायखानाय जोङो मा दोङो आसाम रायजोनि गोजाम मुङा मामोन बे जाबाय प्रि हिस्ट्री अफ आसामाव गोलैगोन मानोना गिबियाव जेतु जोङो बे आसाम नङामोन बियो मामोन अब्ला बेबायदि सोंदो सो बेखायनो प्रि हिस्ट्रीखौ गोलैगोन बियो सो नोंथांमोना प्रि हिस्ट्रीनि बाथ्रा खायसे मोननैसो मिथिथारनांगोन सो जों नैबे भिडिअखौ नायबानो मिथिनोसै दाना आसाम रायजोनि गोजाम मुङा मामोन सिगांथ' आसाम नङामोन नालाय होमबा मामोन सिगां मामोन प्रागज्योतिषपुरमोन सो प्रागज्योतिषपुरमोन गोसोआव लाखि परीक्षायाव हयथ' नैबे इजि द्रायखाय फैयाबो जानो हागौ थेवबो गोसोआव लाखिनाया मोजां नम्बर 2 दङ प्रागज्योतिषनि ओंथिया मा खिन्थु बेयो फैनो हागौ प्रागज्योतिषनि ओंथिया जाबाय नैबे जोंलारि बिगियान माने एस्ट्रोलॉजी 3 नम्बराव मा नैबे इम्पोर्टेन्ट मोनसे क्वेश्चन नवग्रह मन्दिरा बबे हाजोआव दं नवग्रह मन्दिरा बबे हाजोआव दं गुवाहाटीनि चित्रसल हाजोआव दं नवग्रह मन्दिरा बबे हाजोआव दं गुवाहाटीनि चित्रसल हाजोआव दं सो भेरी इम्पोर्टेन्ट मिथिनो लागा बेबो थांनोसै 4 नम्बराव मा दङ दाना गाहायनि बबेयाव आसामनि सोमोन्दै खौरां मख'नाय नुनो मोननाय जायो बेयाव जायखिजाया मोनसे थानो हागौ सिङाव अपसना राइट अपसन मोनसेल' थानो हागौ नै आं गासैबो अपसनखौ बुंदों नैफोरबायदि गिदिर बिजाबफोराव बे बाथ्राखौ मख'नाय कारना बिनो बे जाबाय जोंनि मुंदांखा भारतनिनो मोनसे वर्ल्डनि मिथिजानाय मोननैसो बिजाब जेनेका पुराण बुद्ध धोरोमनि शास्त्र बेफोर जाबाय वर्ल्डआवनो मिथिजानाय मोननैसो मुवा बा बिजाब बा धोरोम बिजाब बे मुलुगावनो मिथिजानाय जिहेतु बिजाबफोरावनो असम बायदि बा कामरुप बायदि फिसा जागाया माने जायगा मोनदों बेनि थाखायनो बेबायदि सोंथिखौ सोंनाय जायो बियो टेट एग्जामनि थाखायल' नङा गुबुन जायखिजाया आनजादनि थाखायनो इम्पोर्टेन्ट बियो स पुराण बुद्ध धोरोमनि शास्त्र गुप्त रायजोनि एलाहाबाद इनस्क्रिप्शन माने एलाहाबाद बाखनाय लिरथि बै बाथ्राफोरावबो बै एलाहाबादनि पिलार इनस्क्रिप्शन पुराण बुद्ध धोरोमनि शास्त्र बेफोर गिदिर बाथ्राफोराव बेफोर गिदिर फसंथान धोरोमनि बिजाबफोराव थारमाने आसामनि बाथ्रा मेल्ला लिरनाय दं बेनिखायनो बियो मालाबा कुइसन महरै सिखाङो एग्जामफोराव बेनिखायनो बिखौ मिथिथारनांगौ थांनोसै 5 नम्बराव मा दङ दाना रामायण आरो महाभारतखौ फारियै सोर लिरदोंमोन मिथिथारनांगोन बिखौ थारमाने रामायणखौ लिरदोंमोन बाल्मिकिया आरो नै महाभारतखौ लिरदोंमोन नैया बेदव्यासा सो इदि मिथिथारनांगौ पइन्ट बे बेखौ बुस्थु लाखि स्क्रिनशट खालामना लाखि लिरख'ना लाखि नङाबा गोसोआव लाखि जायखिजाया लाखियो आरो ना लिरना लाखियो ना स्क्रिनशट खालामना लाखियो ना गोसोआव लाखियो जायखिजाया लाखिनांगोन बेखौ बेनिफ्राय परीक्षायाव लिरनो हागोन अब्लासो जुगिनि तन्त्रनि बायदिब्ला आसामखौ बेसेबां खोन्दोआव बोखावनाय जादों गोसोआव लाखि मोनब्रै बाहागोआव बोखावनाय जादों बे जाबाय मा रत्नपीठ कामपीठ स्वर्णपीठ आरो समरपीठ बे मोनब्रै बाहागोआव जोगिनी तन्त्रनि बायदिब्ला आसामखौ राननाय जादों ना 7 नम्बराव लिरनाय दङ मा 7 नम्बर थांनोसै जोंना 7 नम्बराव दं इम्पोर्टेन्ट पइन्ट बान राजाया बबेयाव रायजो खुंदोंमोन बेखौ मिथिखा सनितपुराव बान राजाया सनितपुर रायजो खुंदोंमोन 8 नम्बराव दङ मा बान राजानि फिसाजोनि मुङा मामोन उषा देवी माने उषा होनना गुसुङै बुंदों इखौ उषाया जाबाय बान राजानि फिसाजो 9 नम्बराव दङ मा बान राजानि फिसाजो उषाखौ सोर लाना खारदोंमोन साला सुवारा दा बै सुवारा सोरमोन बै सुवारा जाबाय श्री कृष्णनि फिसौज्ला अनिरुद्ध बै श्री कृष्णनि फिसौज्ला अनिरुद्धआ बान राजानि फिसाजो उषा देवीखौ सिरि खावना लाना थांदोंमोन लांखारदोंमोन माने इलप खालामदोंमोन आरोना दा 10 नम्बर थांसै 10 नम्बरा मा हरिहर दावहा सोरनि गेजेराव जादोंमोन
आरो मानो जादोंमोन आरो सोर जेनदोंमोन एबा सोर देरहादोंमोन बेयाव लांनोसो जोङो बे हरि हरनि दावहाया जाबाय हरि माने जों मिथिगौ कृष्णनि श्री कृष्णनि गुबुन मोनसे नामा हरि आरो शिवनि गुबुन मोनसे मुङा जाबाय हर बेनिखायनो जोङो हर हर महादेव होनना बुङो ना हर हर महादेव माने शिव शिव माने महादेव आरो महादेव माने शिव माने हर बेनिखायनो हरि हर होननाय लोगो मिथिखायो जोङो कृष्ण आरो शिवनि गेजेराव जादोंमोन बे दावहाया हरि हर दावहाया स' हरि हर दावहाया सोरनि गेजेराव जादोंमोन श्री कृष्ण आरो प्रभु शिवनि गेजेराव जादोंमोन मानो कारन जादोंमोन उषाखौ लांखारनायनि थाखाय शिवआ उषाखौ लांखारनायनि थाखाय बे दावहाया हरि हर दावहाया जादोंमोन आरो बे दावहाया हरि हर दावहाया खिन्थु शिवआ जेनो कृष्णजों फेजेन जायो आरोना अनिरुद्धनि फिसौ माबा बिबौ कृष्णजों जेनो थारमाने बान राजाया नङा शिवआ बान राजाया बिराद शिव सिबिसुलामोन बियो बेनिखायनो जेब्ला बान राजानि फिसाजोखौ जेब्ला श्री कृष्णनि फिसौज्ला अनिरुद्ध खावना लांदोंमोन अब्लाना बान राजाया शिवखौ हांख्रायदोंमोन थारमाने जे आंनि माबाखौ फिसाजोखौ खावना लांबायलै कृष्णनि फिसौज्लाया अनिरुद्धआ जुद्ध नांनांगौलै बिदो होननानै शिवखौ लिंदोंमोन आरो शिवदो श्री कृष्णदो बै जुद्धआ जादोंमोन थारमाने आरो बे बिराद इम्पर्टेन्ट बेखौ मिथिथारनांगोन थांनोसै जों नेक्स्टआव थांनो दाना 11 नाम्बारा मा 11 नाम्बारा मा दङ भीष्मक राजाया बबे रायजोआव रायजो खुंदोंमोन कुन्डिल एबा विदर्भ होननाय जायगायाव भीष्मक राजाया रायजो खुंदोंमोन गोसोआव लाखि इम्पर्टेन्ट बेबो 12 नाम्बाराव रुक्मिणीया सोरमोन रुक्मिणीया जाबाय भीष्मक राजानि फिसाजो एबा श्री कृष्णनि बिसि भीष्मक राजानि फिसाजो रुक्मिणीखौ श्री कृष्णआ हाबा खालामदोंमोन एबा बिनि बिसिमोन बियो बेनिखायनो बियो कुइसन फैनो हायो केंक्रा केंक्रि फैनो हागौ बियो श्री कृष्णनि बिसिनि मुङा मा ओरैबो फैनो हायो बा रुक्मिणीनि फिसायनि मुङा मा ओरैबो फैनो हायो बा रुक्मिणीया सोरमोन बिदिबो फैनो हायो भीष्मकनि फिसाजोमोन बियो बिदि बायदि फैनो हागौ जायखिजाया गोसोआव लाखिबानो खामानियाव फैगोन दाना 13 नाम्बार थाङो जोङो रुक्मिणी हर होननाय फावथायखौ सोर लिरदोंमोन बिराद इम्पर्टेन्ट आरो फेमास नायजाब बियो बेखौ लिरदोंमोन श्री शंकरदेव माने शंकरदेवा लिरदोंमोन आरोना रुक्मिणी हर होननाय नायजाबखौ फावथायखौ रुक्मिणी हर फावथाया मानि सायाव लिरनाय बे रुक्मिणी हर होननाय फावथाया मानि सायाव लिरनाय बे कुइसन फैयो श्री कृष्ण आरो रुक्मिणीनि हाबानि सोमोन्दै लिरनाय हाबायाव मा जाथाय जादोंमोन हाबाया बोरै जादोंमोन बेनि सोमोन्दै डिटेल्स लिरनाय दं बे रुक्मिणी हर होननाय बिजाबाव जाय बिजाबखौ शंकरदेवा लिरदोंमोन गांसे 15 नाम्बाराव गोदोनि कुन्डिल एबा विदर्भ रायजोआ दा बबे रायजोनि सिङाव दं बियो सदिया एबा आसामनि सिङाव दं सदियाव दं सदियानि जितु पार्ट सदियानि ओनसोलखौनो कुन्डिल रायजो एबा विदर्भ रायजो होनना बुङो आरो सदियाथ' जोंनि आसामावनो दं थांनाय जाना 12आव जेनेबा दङ कामाख्या मन्दिरा बबे हाजोनि सायाव दं गुवाहाटीनि नैबे नीलाचल हाजो जों मालाबा बे फिसा कुइसनखौनो कनफिउजन हायो जोङो कामाख्याया बबेयाव दं गुवाहाटीयाव दं गुवाहाटीनि बबे हाजोआव दं होनना बुंबाथाय जों मालाबा कनफिउजन हागौ बेनिखायनो जाहाथे बेखौ ओरैनो गोसोआव लाखिलाङो बे जाबाय नीलाचल हाजोआव दं ना 17आव थांनाय जोङो 17 मा कामाख्या मन्दिर आरो बेसिम थांनाय लामाखौ गाखोलांनाय लामाखौ सोर लुजेनदोंमोन बे जाबाय नरकासुरा लुदोंमोन कामाख्याखौ गिबियाव नरकासुरा लुदोंमोन सोंनायनि स्टाइला गिबियाव होननाय कारना बेनो मानोना कामाख्या गिबि जि बायदि लुदोंमोन बेखौ थारमाने रिपेयार खालामनाय जाबाय दा जों गुवाहाटी थाङोबा जों जिबायदि कामाख्याखौ नुयोना बे जास्ट रिपेयार खालामनायनि महरसो आरो बेखौ रिपेयार खालामदोंमोन इलतुतमिस ना सोरबा सासे नङा नरनारायणासो बेखौ रिपेयार खालामदोंमोन आरो दा जिबायदि नुदों जोङो बे नुनाय महरा नरनारायणनिसो खिन्थु फार्स्ट लुजेननाया जाबाय नरकासुरा लुदोंमोन आरो बे कामाख्या मन्दिरखौ बिनि आसला बेनो जाबाय आरो दा 18 थाङो जों 18 नाम्बार 19 नाम्बारा नरकासुरा सोरखौ सिथारना राजा जादोंमोन घटकासुरखौ फुथारनानै नरकासुरा राजा जादोंमोन गोसोआव लाखि 19 गुवाहाटीयाव थानाय दिगिलि फुख्रिखौ सोर राजाया जावहोदोंमोन भगदत्तनि समावनो भगदत्तनि बिथोनावनो चिन्नायावनो बे गुवाहाटीयाव थानाय जितु दिगिलि फुख्रि पार्क होननाय जितु पार्क दङ सेंग्राफोरा जरा जरा गिदिंनाया सेंग्रा सिख्लाफोरा बे पार्कखौ भगदत्तनि समायावनो भगदत्तनि बिथोनावनो लुनाय जादोंमन 20 नाम्बार थांसै दाना प्रागज्योतिषपुरनि गिबि राजाया सोरमोन बे महिरंग दानब बे ट्राइबेल जोंनि बर' हारिनि राजा बर' फोलेरनि राजा होनना मिथिनाय जायोमोन बेखौ महिरंग माइरं होननायनिफ्राय महिरंग जादों होननानै जों हिस्ट्रियाव मोनदों
सो जायखिजाया बेखौनो मन लाखि प्रागज्योतिषनि गिबि राजाया जाबाय महिरंग दानब 21 थांसै 21 आव मा 21 जाबाय महिरंग दानबनि गिबि राजधानिया बबेमोन बियो माइरंग होननाय जायगाया बे महिरंग गिबि राजा महिरंग दानबनि राजथावनिमोन बियो ना जोङो थांनोसै जोङो जेब्ला जोङो प्रि हिस्ट्रिकनि आसामनि प्रि हिस्ट्रिनि सोमोन्दै सावरायो अब्लाना जोङो बर्मन डायनास्टी माने बर्मन डायनास्टीनि सोमोन्दै सावरायाबा बियो आदुरा जायो माने बिनिखायनो जोङो जेब्ला जोङो प्रि हिस्ट्रि अफ आसामनि सोमोन्दै रायलायगोन अब्ला जोङो बर्मननि जितु खाखन रुल खालामनाय बेखौ जों रायलायथारनो गोनां जायो जों दा बर्मननि सोमोन्दै सावरायनि बे बर्मन राजाफोर एबा इंराजियाव बुंदों बर्मन डायनास्टी बे बर्मन डायनास्टीनि गायसनगिरिया सोर पुष्य बर्मन गोसो लाखि बिराद इम्पोर्टेन्ट बियो बेलेग कम्पिटिटिभ एग्जामफोरावबो फायो बियो हु वाज द फाउन्डार अफ बर्मन डायनास्टी होनना इंलिसाव फैयो सो गोसो लाखि बेखौ इम्पोर्टेन्टसिन बियो दा बर्मन फोलेरनि देरसिन राजाया सोरमोन आरो बे देरसिन राजाया खिन्थु भास्कर बर्मनसो गिबि गायसनजेननाया पुष्य बर्मन बियो खोब फेमास नङामोन खोब गोहोगोरा बोलोगोरा नङामोन बियो खिन्थु बिनि उनाव जि फैबाय बर्मन जितु बर्मन डायनास्टीनि गेजेराव बिराद मुंदांखासिन गोहोगोरासिन राजा सासे दंमोन बे जाबाय भास्कर बर्मन जायनि मुंखौ जोङो पुष्य बर्मननिख्रुइबो गिबिसिन मिथियो नाथाय पुष्य बर्मना बे बर्मन डायनास्टी गायसनदोंमोनब्लाबो बिनि मुङा बारा गैया बारा मुं दं भास्कर बर्मननिसो दाना थांदों जों 3 नाम्बाराव दङ मा भास्कर बर्मननि समाव सा भारतनि सम्राटा सोरमोन जेब्ला आसामाव भास्कर बर्मना राजा सासन खालामबाय थादोंमोन अब्लाना भारतखौबो सासन खालामबाय थादोंमोन सोरबा सासे सम्राटा बै सम्राटनि मुङा मा नाम बुंदों हर्षवर्धन बेनिखायनो इंराजियाव बुङो भास्कर बर्मन वाज द कन्टेम्परेरी टु हर्षवर्धन होननाय इंराजियाव मोनसे लाइन जों बुंबाय थायो जों बेखौ गोसो लाखिथारनांगोन भास्कर बर्मन आरो हर्षवर्धन सम्राटमोन बिसोर एखे समावनो दाना दङ 4 नाम्बाराव बर्मनफोरा आसामाव बेसेबां बोसोरफ्राम रायजो खुंदोंमोन गोसोआव लाखि 3000 approximately 3000 years बिसोर बर्मनफोरा आसामाव रायजो खुंदोंमोन दाना 5 नाम्बाराव दङ हिउएनसांआ सोरनि रायजो खुंनाय समाव फैदोंमोन सोरनि रायजो खुंनाय समाव हिउएनसांआ भारताव फैदोंमोन बे हर्षवर्धननि समावनो हर्षवर्धननि राज उलाफातावनो चाइनानि हादोर दावबायारि हिउएनसांआ फैदोंमोन आरो जेब्ला माने हर्षवर्धननि राज उलाफाताव भारताव फैदोंमोन ना चीननि हिउएनसांआ अब्लाना बे समाव आसामाव सोर दंमोन माबाया सम्राटा भास्कर बर्मन दंमोन सो भास्कर बर्मना बे हर्षवर्धननि एबा भारतनि राज उलाफाताव फैनाय माबाखौ हिउएनसांखौ बियो आसामाव लिंदोंमोन जोंनि आसामावबो दावबायनो थांनि फायनानै दा 2 नाम्बारा बेखौनो सोंदो सोरनि हांख्रायनायाव हिउएनसांआ कामरुपाव हर्षवर्धननि राजउलाफातनिफ्राय फैदोंमोन माने भास्कर बर्मननि हांख्रायनायाव भास्कर बर्मना जिहेतु बिसोर समान राजामोन बिसोरो भास्कर बर्मन हर्षवर्धन बेनिखायनो बियो बे हर्षवर्धननि राजउलाफाताव फैनाय चीननि हिउएनसांखौ बियो जोंनि कामरुपावबो फैना लिंना लाना फैदोंमोन दा 7 नाम्बार थाङो जोङो दुबि आरो निधानपुर थामानि सिलरखौ सोर राजानि समाव दानख'नाय जादोंमोन बे जाबाय भास्कर बर्मननि समावनो गोसोआव लाखि 8 नाम्बारा जाबाय हिउएनसांआ बबे हादोरनि दावबायगिरिमोन बे चीननि सिम्पल गोसोआव लाखि एक सेकेन्डआव गोसोआव लाखिनांगौ बेफोरखौ 9 नाम्बाराव दङ मा हिउएनसांआ भारतनि सोमोन्दै लिरनाय रेबसुंनि मुङा मा बे जाबाय CUकी हिउएनसांआ भारतनि सोमोन्दै लिरनाय रेबसुंनि मुङा जाबाय CUकी आरो बे भारतनि सोमोन्दै लिरनाय CUकीनि जितु रेबसुं बे रेबसुङावनो आसामनिबो गोबां बाथ्रा लिरना गालांदोंमोन बे हिउएनसांआ सो बिराद गोनां बिजाब बियो गोबां माने हिस्ट्रिनि बाथ्राफोरखौ बे हिउएनसांनि लिरनायनिफ्रायबो लानाय जायो जारिमिनगिरिफोरा नायै कपि खालामना बिजाब बानायना दोननायफोरा बेनिफ्राय नायै लिरो बिसोरो सालस्ताम्भ दाना बर्मननि उनाव बर्मन फोलेरनि उनाव फैदोंमोन सालस्ताम्भ फोलेर राजा फोलेर सालस्ताम्भ डायनास्टी बेनिखायनो 7 नाम्बार जोङो बर्मन राजा फोलेरनि उनाव कामरुपखौ बबे राजा फोलेरा सासन खालामदोंमोन सालस्ताम्भ राजा फोलेर सिम्पल दाना जाबाय 2 नाम्बार सालस्ताम्भफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन मटामटि 300 बोसोर 300 बोसोर बिसोर रायजो खुंदोंमोन 3 नाम्बाराव दङ मा सालस्ताम्भनि खुंथायनि समाव सोर चीननि दावबायारिया फैदोंमोन बेबो गोसो लाखि इचिं होननाय चीननि दावबायारिया सालस्ताम्भ खुंथायनि समाव बियो भारताव फैदोंमोन थांनो जोंना पाल फोलेर नायजोंना पाल फोलेर जोङो बारा पइन्ट्स गैया जोङो इम्पोर्टेन्ट पइन्ट्स मोननैल' लिरदों आङो बेयाव नाम्बार 1 जाबाय पाल फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन पाल फोलेरनि गायसनगिरिया ब्रह्मपाल बियो कुइसन फैयो भेरि इम्पोर्टेन्ट पइन्ट किन्तु बियो पाल फोलेरनि गायसनगिरिया सोरमोन ब्रह्मपाल नाम्बार 2 जाबाय मा पाल फोलेरनि राजथावनिया बबेयावमोन पाल फोलेरनि राजथावनिया जाबाय दुर्जयनगरा जाबाय पाल फोलेरनि राजथावनिमोन सो फ्रेंड्स प्री हिस्ट्री ऑफ आसाम
प्रि हिस्ट्री अफ आसामनि इम्पर्टेन्ट पॉइंट्सफोरा बेखिनियानो नोंथांमोना जास्ट बेखिनिखौल' नायदो आरो गुबुन गुबुन बुथुमनानै नाय नोंथांमोना आरो बे इम्पर्टेन्ट पॉइंट्सफोरनि गेजेरावनो आं जिखिनि भिडिअ सोलायबाय बेखिनियाबो माने मोस्ट इम्पर्टेन्ट पॉइंट्सफोर बेखिनिया गोसो लाखिथार आरो मोनसे बाथ्राखौ गोसो लाखि बेखौ माने सोसियो इकोनॉमिक कंडीशन बे आसामनि प्रि हिस्ट्रीनि सोसियो इकोनॉमिक कंडीशन पलिटिकल जितु सिचुएशन बेफोरो खोब जौगानायमोन रांखान्थि बिथिङावबो खोब जौगानायमोन समाज बिथिङावबो बै समाव खोब जौगानायमोन स' बेखिनिखौ नोंथाङा गोसो लाखि रांखान्थि बिथिङाव आरो समाज बिथिङाव बे प्रि हिस्ट्री अफ आसामनि समखिना गोबां जौगानायमोन स' बेखिनिखौ गोसो लाखि अब्ला नोंथांमोना बे प्रि हिस्ट्री अफ आसामनिफ्राय आसामनि आगु जारिमिननिफ्राय फैनाय जिखिजाया कुइसनखौ नोंथांमोना टेकल खालामनो हागोन सल्भ खालामनो हागोन स' फ्रेन्ड्स बेखिनियानो आरो इयुनाव मोजां भिडिअ होनो नाजाबावगोन आङो टेट एग्जामनि सिगां 10 तारिखनि सिगां 8 तारिख 9 तारिखसिम आङो मोजां भिडिअ होनो हायो नामा नाजाबाय थानोसै स' बेखिनियानोसै फ्रेन्ड्स इयुननि भिडिअ लोगो मोननाय मिजिं दिनै बेखिनियावनो गोजोन्थों